गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस फरेस्ट गार्ड जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना जिखिनि माखासे सोंलुफोर दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो बेबायदिनो मेथ्सनि भिडिअ लाबोनायजों लोगोसे सम सम इंलिश ग्रामार रिजनिं जिखिनि भिडिअखौबो लाबोनाय जागोन। नोंथांमोनाल' नायलांबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 दङ। बाय सोंदों जाहैबाय भारतनि गिबिसिन आइजो हादरगिरिया सोरमोन होननानै सोंदों। बेहाय इंराजिनि दङ सोंदों जाहैबाय हु वाज द इन्डियान्स फार्स्ट फिमेल प्रेसिडेन्ट होननानै सोंदों। बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन डि प्रतिभा पाटिल। दा कुइसन नाम्बार 2 दङ जाहैबाय वर्ल्ड ट्रेड अर्गानाइजेशननि मावख'आ बबेयाव दं? इंराजिनि सोंदों वेयर इज द हेडक्वार्टार्स अफ वर्ल्ड ट्रेड अर्गानाइजेशन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बि वाशिंटन डिसि। बेनो जाहैगोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 3 दङ इउएन सानखौ फालिनाय जायो इउएन डे इज अबजार्भ अन। बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन डि 24 अक्ट'बर। कुइसन नाम्बार 4 दङ बबे हादरा ब्रिज निउ डेभेलपमेन्ट बेंक एनडिबि नि गोदान मेम्बार? इंराजिनि सोंदों जाहैबाय हुइच कान्ट्रिज इन द निउ मेम्बार्स अफ द ब्रिज निउ डेभेलपमेन्ट बेंक एनडिबि? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए इजिप्ट। इजिप्टआनो जाहैगोन बिनि थार फिननाय। कुइसन नाम्बार 5 दङ एसियाननि आबुं मुङा मा? इंराजिनि सोंदों जाहैबाय व्हाट इज द फुल फर्म अफ एसियान? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सि एसोसिएशन अफ साउथ इस्ट एसियान नेशन। कुइसन नाम्बार 6 दङ भारतनि संबिजिराव मोनबेसे फारिलाइ दफा दं? हाउ मेनि शेड्युल आर देयर इन इन्डियान कन्स्टिटिउशन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सि 12 शेड्युल। कुइसन नाम्बार 7 दङ महेनज'दार'आ जिल्लायाव दङ। महेनज'दार' इज सिटुएटेड इन द डिस्ट्रिक्ट अफ। बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बि लारकाना डिस्ट्रिक्ट। लरकाना डिस्ट्रिक्टआव दङ। कुइसन नाम्बार 8 दङ सथिया किंडमनि जोबथा राजाया सोरमोन? बिनि फिननाया जागोन बाहाय इंराजिनि सोंदों हु वाज द लास्ट किंडम अफ सथिया किंडम? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए नीतिपाल। नीतिपालानो जागोन बिनि फिननाय। कुइसन नाम्बार 9 दङ कारेंघरआ बबेयाव दं? कारेंघर इज सिटुएटेड एट। बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन डि गड़गाव शिबसागराव दङ। शिबसागराव। दा कुइसन नाम्बार 10 दङ आसामाव साहानि दारिमिनखौ माब्ला गायसननाय जायामोन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन डि 1839 मायथाइयाव। इंराजिनि सोंदोंमोन आसाम टि कम्पानि वाज इस्टाब्लिश इन हुइच इयार होननानै सोंदोंमोन। दा एन्सारा जाहैबाय डिआनो जागोन। कुइसन नाम्बार 11 दङ सोरखौ कालिकाटा रजा मुङै मिथिनाय जायो? इंराजिनि सोंदों हु वाज पपुलारलि नन एज कलिकता रजा? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सि मनिराम देवान। मनिराम देवानखौनो कलिकतानि रजा होननानै मिथिनाय जायो। कुइसन नाम्बार 12 दङ सोरखौ रांखान्थिनि बिफा बुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आदम स्मिथ। इंराजियाव सोंदोंमोन हु इज कल्ड द फादार अफ इकनमिक्स? कुइसन नाम्बार 13 दङ सानसेयाव खनबेसे घड़ीनि दाबुआ गावजों गाव नांजाबलायो? हाउ मेनि टाइम्स इन ए डे डू द हैंड्स अफ ए क्लॉक सुसाइड विथ इच अदर? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन डि 22 बार नांजाबलायो। दा कुइसन नाम्बार 14 दङ पबेटरा असमखौ सोर लिरदोंमोन? बाहाय इंराजिनि सोंदों हु रट पबेटरा असम? बिनि फिननाया जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सि महेश्वर नायक। महेश्वर नायकआ लिरदोंमोन।
कुइसन नम्बर 15 दङ रायमना हायुङारि पार्कआ बबेयाव दङ? वेयर इज रायमना नेशनेल पार्क लोकेटेड? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी क'क्राझार। कुइसन नम्बर 16 दङ बबे सहरखौ सानजानि मेनस्टार बुंनाय जायो? Which city is called Manchester in the East? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी सवालकुसि। सवालकुसिखौनो बुंनाय जायो। कुइसन नम्बर 17 दङ भारतनि गिबिसिन आइजो रिपल पाइलटआ सोर? Who is India's first woman rifle pilot? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी शिवांगी सिंह। शिवांगी सिंहआनो जाहैबाय बिनि फिननाय। कुइसन नम्बर 18 दङ टेलिग्रामखौ सोर सोरजिदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव बाहाय इंराजिनि सोंदोंमोन हु इनभेन्टेड टेलिग्राफ? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए सामुएल मर्स। कुइसन नम्बर 19 दङ ग्रीकनि गिबिसिन जारिमिनगिरिया सोरमोन? हु वाज द फर्स्ट ग्रीक हिस्टोरियान? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी हेरोडोटास। हेरोडोटासआनो बिनि फिननाय। कुइसन नम्बर 20 दङ भारतनि उदांस्रि सोमावसारनायाव गान्धीआ मा राजनारि दिन्थिसिन हिसाबै बाहायदोंमोन? What is the chemical used by Gandhiji as a symbol of protest during struggle for freedom? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी सडियाम क्लराइड। सडियाम क्लराइडआ जागोन बिनि फिननाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो भिडिअनि पिडिएफखौ टेलिग्राम चेनेलाव हरनाय जागोन। नोंथांमोना आंनि टेलिग्राम चेनेलाव जयेन जायाखैबा डिसक्रिप्शनाव आं लिंक होना होगोन। नोंथांमोना जयेन जाबानो जाबाय। गोजोनथोंसै। थेंक इउ।